खुलुमबाय आंनि मुङा उपमा बर' आं एम्पायार एकाडेमि बर्मानिफ्राय उथ्रिसार जानो हादों HSखौ आरो आं बिदि मार्क मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बड' ML आयदायाव 97 जौखोन्दो मोननानै आरो आं बेनि थाखाय जोंनि एम्पायार एकाडेमिनि मेम आरो टिचारफोरखौ थेंक इउ होनो सानदों आरो बिसोरनि अननायावनो जोङो बिदि मार्क मोननो हादों आरो आङो साइन्स स्ट्रिम टटेल आङो 86.8 मोनदों लेटारमोनखौ गांब्रैयाव मोननो हादों बियो बड' ML 97 जौखोन्दोआव आरो फिजिक्सआव 91 85 86 आं बिदि टाइमफोरखौ जेबो सानफ्लाङाखै आङो 1 year ड्रप थानानै कचिं लानो सानदों निटनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।